आणि खाजारी दाखते बुकनोनो भिन्ना करूनसानो पिटी बाय तिप्रामथेन जेखाने एलेन सुनका आयन पिटी बाय जेहमका जों ताबो सं मारि तो पाइथांगा सार जों ताबो आयन पिटिनो चिनि कमिटि रो खबना दा बरबय तो चिनि पार्टी आलादा जों ताम खायलायनाय अब कायसा सकबाय गाताबो आंनरनो साइ सारकेन सानना नायो आयन पिटी आलादा कायसा पार्टी तिप्रा कायसा आलादा पार्टी जोंबो निर्वाचन एलेन सुंखा जों बरमनो सीट दिखा बरम दिखा बरबुजि दिखा समनबाबेनो जों सामुं थांनाय तामोंके पार्टी निजेक्टा कमिटि तिप्रा मथेनि का पार्टी कमिटि बोलो जों आयन पिटिनो दाय माया आयन पिटिनि कमिटि बोबो तिप्रा मथेनि बरमनो दावै माया किन्तु अमनि जे कोअर्डिनेशन जे कथालाय बतेके सामुं थांनाय मन कायसा गाइडलाइन इमिडिएटलि न जखन ते चिनि पार्टीनि कमिटि कुसुक बेरामनि कमिटि जखन साखलाय जागोन এবং বুবা গেরানো আবো গাইডলাইন নরম সাকলাই দিনাই কে সুতরাং जों जेहेतु जीडीपी के 6 तारिख 10 तारिख लेखाय जीडीपी का समासि तांगे खना समाय तांनाय चिनि जारा इलेक्टेड मेंबर ताइ किसान नरना सिंदि एकदम खनाय के चिनि बर खैतामो ताइ तंगमालिया आरि बरकस गरि काकाय जोंनो जीडी खांगाय नाइस खिबे गेराम जा तंगमानि हा जुनालसे कासे इलेक्टेड मेंबर समासि तांगियाखौ जुनाला थांगे खमसे आहाय के यासा गै तंगिखा मुसांगिया अब मुसांगिया बिनि बो कायसा कमन सेन्स थांना नांगौ जासन फानो अरे नों समासि तायाखौ नों फुंसाय नारा निजे बिनि अर निजे पान्दाबो मबो कक्सा पान्दानो आबनो जे जाहाते खायै चिनि बिसिङो अरै फरै ओ विलेज कमिटि दखल खालायलायनानै ब्लक दखल खालायनानै जोंहा ब्लक दखल दा खालायमानो आबो अंको बुतिङो आबोरगिया स्कुल कमिटि एको सलायलायनानै बाजार कमिटि सलायलायनानै आगि एको जिको तंखुरो बर चिनि बाजार जिको जों आं मार्केट द बाजार दुकान मान तंमानि आबो बर फायानो सलायरिका आबो ताते दखल खायदा हनानि ए समस्त र आबो ताबो टोटली किछु ता खायखति पार्टीनि एकटा गाइडलाइन फायनाय पार्टीनि गाइडलाइन फाइमानि परेवो ताम खायनाय खाया बाजार कमिटि द सलायजोंया स्कुल कमिटि सलायजोंनाय द सलायजोंया कोऑपरेटिवनि कमिटि सलायजोंनाय द सलाया अब बेबाक गाइडलाइननि माध्यमे उंनाय सुतरां अमनो जुदि खायमाया हिंगाकाय जों चिनि पार्टी बाय बुइनि पार्टीनि कुनु डिफारेन्स दंला एगाय सिंबो बुयाहायनो मुनिजांनाय बुयाहायनो याफा खरबजांनाय जों लामा रग साजांनाय एवं बुइ 3 बोसोर पाइमानि जोंते बा सिखांनो पाइ थानाय आबोनि बागैनो आं जतनो कयनाय जों बुसकांनि जेता चिनि जे मथानि जेता कमिटि खामानि आरो गोसाम बतंनाय कताल फाइनाय बतंनाय बेबागनो न थानसा खलायै जेतु थानसा बरनो जतनो मिलुय कोअर्डिनेशन खलायै मांगनाय हिंगाकाय रिरंनिबो कमिटि उनाय यट निउनाय उस्तुदि निउनाय एमप्लॉय निउनाय आबोनि बागैनो ताइति सुदिन अपेक्षा खलायदि आं ताइ बिसि कप सालिया आनि उपलवा हरसा दफाक जुदिनो कमर खा गाकाय नों 100 काई माया नों 99 नों दर नों 100% नों थांनां 10% गाकाय आ 1% अपन नों माति साथै आयु आबसनिनि सामु बदां तांना तिनि जों सायमानो तामनो बगा तिनि सिनि 10% थानसा अनि बखाव फायै या प्रकाशके हिमने कारण बुबगरा आगे बिनि थागो साइक्लां थांथु जेफ्रु आनो सुफायो आफुरसे आनो अतिक्रा सारनो फियोगि मानाय नर जेफ्रु बफायो बनो या खालिके तार हरि हिसा या खालिके तार हरि हिसाव आबो पुसे गुबै कथा बुबागरा बो आगिनो बो बिनि विजन नुगै दंतो आ विजन नुमानो बागैनो बो ति प्रसारनो बागै जागाबो बो रिजार्भ खायख्लाङो आ जागाबो बुनु बरसे दि रिजार्भ खाय तिनि अबाहाय सिचुएशन जों फायो अंगा बाफ्रु बाके सायमाखना नादि जों तिनि गुबै माइसलाम जाता गोनां आबनो जों तिनि दुबै फाय आबन बागैनो खाथिनानि ककरै जों दफाना हामजांमान बिसिङो थानजांमान बिसिङो जों गुबैनो जे जों दाबि खाय फायमानि जे सानमानि आबनो जों गुबैनो माननाय मानन हंगे ताम खायना ना सामुं बतां खायना नांनाय खरं कायसांना नांनाय या बाक्सा मांनाय या प्रे कायसा माखिनाय आबोसो बुवाग्रास
Dinori kisu borok question khai tongu bubagra tang siyam nya tangun bagu babno nana naya bahake soli nai bubagra bini nahar mase je botini nanani je botini chanani abno saya use ani takurun sangsar nai nubo sarito a hamjamani bisingo jung bini umbrella bini hatini tolawo sung bini samplini tolawo sung tongoi sung jung soba khai sung jotun sai success nani digi sung thangoi tu abno kuno doubt khanani kok kurui gabama borok doubt nung to abon bagini nono tin masawo je borok sana thumui tongo je borok panchayato asugi sana hini wansugui tong tongo je borok leadership oba hake nawoi borono phungki domke roi khaina hini tong tongo a borokla kubuino do phana hamjagya aba he borono bagi hinkale tirpa mothawo jagabo kri bono onuru khaino sungma sanai nang yakake